Nei ada Fukon Boro. Sahabat-sahabat, apa semua dongbawu? Alayaron theater ini महरगिरि अब पामपुली गयारि बिथांखौबो सिनायथि लानो गुरै खावलायबाय सिनायथि होगोन आगोमा आफादनि आफादगिरि अनजालु दैमारि सिनायथि लानायनि थाखाय साबायखर बावनाय थाबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों दिनै मानो होनना बुङोब्ला बेबायदि थियेटार बे बेखेवनाय हाबाफारियाव खोब खम आंखौ लिङो किन्तु आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों बे नोंथांमोननि बे कुवार खुसि बे गेलेग्रा फोथाराव बे समायना रमायना मोनसे बे थियेटार बे आलायारन बेखौ नायनो फैनानै नोंथांमोना जोंनि बर'नि हारिमुखौ जौगाखांनायाव नोंथांमोना माने हेफाजाब खालामदों मदद खालामदों आरो बिदिनो मदद खालामलांबाय थानांगोन जोंनि हारिमुखौ जोंनि मान सन्मानखौ बेजोंबो जों लाखिलांनो हायो स' बेखायनो जोङो सापर्ट खालामनांगोन गासैबो जोङो जयैनो जोंनि बर'नि थियेटारखौ नायनो फैनांगोन जों गासैबो नायनो फैयोब्लासो जों हेफाजाब खालामोब्लासो जोंनि बर'आ थागोन हारिमुआ थागोन आरो थियेटारा थांना थागोन नङा होमबा रायजोफोर स' बेखायनो गिबियावनो आं गावखौनो खाफाल गोनां सानदों आब'खौबो लोगो मोननायनि थाखाय पामपुली आब'खौ लोगो मोननायनि थाखाय स' गोबां सम जाबायमोन लोगो मोनाखैमोन स' आब'खौ खनसे आखाइ खबनांगौ रायजोफोर आरो आंदों आदा सासे दङ बेवहाय बिजु आदा किबोर्ड दामो एसे सिखांनांगौ जोंहा बे जाबाय सिमलानि मालाबा मालाबा आंबो खनो फैदों सिमलानि बिथाङा बरपेटा रडनि बेखेवनो होदों नङा होमबा बे जोबथा दिनैनो जोबथा नङा होमबा बे दिनैनि आलायारन थियेटारनि बे जोबथा बे नायजाबखौ बे बेखेवनाय हाबाफारि आंखौ बे बिबान होनायलाय आङो बे समाव बेखेवना होबाय होननानै फोसावखानोसै ओमफ्राय मेथाइथ' खनखानांगोन मिथिखायो आङो थेवब्लाबो आङो बेखेवना होबाय होननानै फोसावबाय आरो आंनि मेथाइ खननायखौ आङो आवगायनो नागिरदों खिन्थु एसे आखाइ खबनांगोन नङाबो जानाय नङा खिन्थु रायजोफोर
kasih Raja Hur. Jai Alayoni. Jai Alayoni. Baguru. Terima kasih. Thank you. Madoy. Masuk. Terima kasih.